आं व्यक्तिगतभावे आं एमएलए बिसायख'थि गेलेनायनिबो आं इतिमध्ये साखाफारा जाखाबाय आरो टिकेट मोनोब्लानो आं गेलेगोन आरो जुदि आं देरहासार जायोब्ला उदालगुरि ओनसोलाव आरो जौगानाय जों खामानि मावनो हागोन गोबां थाखा फैसा जों लाबोनो हागोन आं बेखौ आसा खालामदों आरो बेखायनो खावलायदों जों जिहेतु थांनाय बिटिसि बिसायख'थि सिगां गोबां रायजोफोरनो बाथ्रा होबोदोंमोन खामानि मावगोन होननानै बेखायनो जों खावलायगोन एसे राजाफोरा एसे धैर्य हमथों जोङो फैबाय थानाय समाव जों आसाम गभर्नमेन्टजों थाफानानै आरो गोबां स्किमफोर जों लाबोबावगोन बिसायख'थि देरहासार जाखांनायनि उनाव जुदि सुबिदा जुदि मोनोब्ला केबिनेट मन्त्रि जानायनि निस्सय बेखौ दायित्वखौ लागोन आरो जा हायो आं मावलांनो नाजागोन आरो आंनि जिखिनि लिमिटेसन दङ पावार जिखिनि मोनदों बेखौ आं रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावगोन बेथ' आरो पार्सनेल इउज खालामनायथ' नङा बियो रायजो राजानि थाखाय माहा मा बुंनांगौ माहा मा मावनांगौ आं बेखौ आं बेबहार खालामलांगोन खावलायगोन जों जुदि आसाम गभर्नमेन्टआव जों जुदि थाफानो जुदि मोनोब्ला जोंनि ओनसोलाव गोबां जौगानाय खामानि जों मावबावनो हागोन गोबां थाखा फैसा जों लाबोनो हागोन आरो बेखायनो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जा आरो हाग्रामा महिलारि दैदेननाय जे सरकार बे सरकारनि थाखाय गोबां गोजोनथावना बाथ्रा जोङो बिटिसि बिसायख'थि सिगाङावनो रायजो राजाफोरखौ बुंदोंमोन जों मोनबा गेरेन्टि लानानै जों नोंथांमोननियाव फैदों आरो जों जुदि सरकार खालामनो हायोब्ला बे मोनबा गेरेन्टिखौ जों जाफुंहोगोन होननानै जों बुंदोंमोन आरो गमामायैनो सरकार जाफुंबाय सरकार जाखांनायनि उनाव जोङो बे मोनबा गेरेन्टिखौ जों मावफुंनो थाखाय साखाफारा जाबाय आरो इतिमध्ये थांनाय 10 अक्ट'खालि जे बिटिसि एकर्ड जादोंमोन से दिनखालि जोङो बे मोनबा गेरेन्टिनि जे खोथा होनायमोन बेखौ मावजेनबाय आरो दिनै भैरबकुन्द समस्तियावहाय जोङो बाखि जिखिनि थानाय बेनिफिसियारिफोर दं बिथांमोननो दिनै जों चेकखौ रानबाय आरो समबारनिफ्राय बिथांमोननि एकाउन्टआव फैसा हाबसिगोन बे जोंनि थाखाय बिराद गोजोनथावना बाथ्रा बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां मोजां सिन्था खालामदों जे जोंनि ओनसोलाव गोबां बेबायदिनो सेंग्रा सिख्लाफोर दं गोरों गोरा जाबाय बयनोबो साख्रि होनो हाया फारसेथिं बिथांमोना गुबुनाव थांनानैबो खामानि मावहैनो हाया मोना दा बेखायनो थांना थानायनि मोनसे लामा होनो थाखाय बे बेबस्थाखौ लानाय जादों 2 लाख रां होनानै जाहाथे बिथाङा बेजोंनो माबा मोनसे थांना थानायनि मोनसे राहाखौ दिहुनना लानो हायो बहनना लानो हायो नैबे बेबस्था खालामना होनाय जादों आरो आं आसा खालामगोन बे रांनि जुगिदि दिनै गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा थांना थानायनि मोनसे लामाखौ मोनसिगोन आरो टार्म्स मोनदोंमोन टार्म्स मोनदों नोंथाङा केबिनेट मन्त्रि बोसोर सरि टु टार्म्स मोनदोंमोन दा नोंथाङा मा सिमां नुदों जे मावलांथारगोन आङो होननानै निश्चय मावलांथारगोन होननानै दा जोंथ' खोथा होबोदों जोङो जेब्ला बिसायख'थि सिगाङाव बिटिसि बिसायख'थि सिगाङाव जों गोबां बाथ्राफोर बुंदों जे अकल बे मोनबा गेरेन्टिल' नङा जोंहा गोबां मावनो गोनां समस्याफोरा खामानि दं बेफोरखौ जों मावगोन होनना बुंदों जौगानाय खामानि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट जों खालामनांगोन दा बेबायदियैनो जोङो बाहाय जेसेबांखिनि लामा मावनो गोनां दंबावो दालां मावनो गोनां दङ जों बेखौबो मावगोन आरो लोगोसे जोंहा माखासे स्किम जेरैहाय जोंहा गिदिर समयसामोन उदालगुरि रेलवे स्टेसन जिहेतु दं रेल लाइन दं रेल फैब्ला गोबां मानसिफ्रा खस्थ' मोनो लाइन जाना थानो गोनां जायो दा बाहाय जों गोबां समनिफ्रायनो आं जेब्ला मन्त्रि दङमोन बे समनिफ्रायनो आं दाबि खालामबोदोंमोन बाहाय मोनसे फ्लाइअभार नांगौ होननानै आरो गमामायैनो दिनै बेबो जों जाफुंनो थांगासिनो दं दा आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा फैनानै खाम्फा गायसनफैबाय जोंहा बेबो जासिगोन मिनि सेक्रेटारियेट जों बिसायख'थि सायाव बुंदोंमोन जों जुदि सरकार जुदि खालामनो हायोब्ला उदालगुरियावहाय मोनसे मिनि सेक्रेटारियेट जों खालामगोन होननानै बेखौबो जों इतिमध्ये खाम्फा गायसनबाय बिदिनो गोबां जौगानाय खामानि मोनसे पलिटेकनिक जोंहा सेंग्रा सिख्लाफोरा जुदि आजिखालि बेबायदि जुदि डिप्ल'मा लायाब्ला ट्रेनिं लायाब्ला जेरावबो खामानि मोना दा बेखायनो बेहाय मोनसे पलिटेकनिक बिराद गोनांथार जादोंमोन जों बेखौबो खाम्फा गायसनबाय आरो दा बिदिनो गोबां जौगानाय खामानिफोरखौ जों मावगासिनो दं आरो इयुनावबो जों मावलांगोन